चेनेलनि जानानै साफ्रोमखौबो बरायग्रोनाय थाबाय। दिनैनि कन्टेन्ट शर्ट लाभ स्ट'रि। बे आयदायाव आं नोंथांमोननो मोनसे लाभ स्ट'रि लानानै फैदों। बेनि मुङानो जाहैबाय अन्नायाव गोजान थानो हाया। अब्ला नोंथांमोननो बे समाव आं खोनासंहोनो लाबाय अन्नायाव गोजान थानो हाया। सासे सेंग्रा दंमोन आरो बेहा सासे मोजां मोननाय अनजालि सिख्ला दंमोन आरो बे अनजालि सिख्लाया बे मोजां मोननाय सेंग्राखौ सानफ्रामबो दुखु होबाय थायो, खस्थ' होबाय थायो, सोगाबबाय थायोमोन। बेबायदि सोगाबजाब्लाबो, दुखु होजाब्लाबो, नाथाय बिनि मोजां मोननाय सेंग्राया बेखौ माब्लाबाबो नागाराखैमोन। बेजों चाटिं खालामोमोन, बेजों डेटिं खालामोमोन। नाथाय मोनसे समावहाय सानसेखालि बे सिख्लाया बे सेंग्राजोंहाय ब्रेकआप खालामबाय आरो बे जोबनायाव बे सेंग्राखौ बुंदोंमोन, आं आरो दिनैनिफ्राय नोंजों रिलेसनशिपआव थाबावनाय नंलिया, दिनैनिफ्राय आं नोंजों चाटिं खालामनाय नंलिया, डेटिं खालामनाय नंलिया, दिनैनिफ्राय नों आंनि गोजानाव जाबाय, आंबो नोंनिफ्राय बेसेबा गोजानाव फैबाय। बेबायदिनो समा बारलांबाय, दिनाबो बारलांबाय, बोथोराबो थांबाय। दान मोननै मोनथामनि उनाव बे सिख्लाया गावनि गोसोआव मोनसे सानखांथि फैबाय। बियो गोसोआव दुखु मोनखांबाय आरो बियो रियेलाइज खालामबाय, गावनि गोसोआव गाबखांफिनबाय जे बियो गाव बे अन्नाय जोहोलावखौ गावनि गोसोआव आरोबाव नागिरफिनबाय। मानोना मोजां मोननायाव माब्लाबाबो बेबायदि गोजान थालायनो हाया। बेनिखायनो बियो सानसेखालि बे गावनि मोजां मोननाय, जायजों बियो ब्रेकआप खालामदोंमोन, बे जोहोलावखौ नागिर नागिर थांनानै लोगो हमहैदों आरो बियो बेबायदि बुंहैदों, आंखौ आरोबाव खेबसेल' चान्स होदो। I love you and I need you. आं नोंखौ अनो आरो आंनो नोंखौ नांगौ। बियो बेबायदि प्रमिस खालामदोंमोन, आङो आरो दिनैनिफ्राय माब्लाबाबो नोंखौ बेबायदि दुखु होबावनाय नंलिया होननानै। सिख्लानि बेबायदि गुरै रावखौ खोनानानैहाय जोहोलावा मिनिखांदोंमोन आरो बियो मिनिनायजों बेबायदि बुंदोंमोन, जाय सिख्लाया दिनै आंखौ नेवसिबाय, गावनि गोसोनिफ्राय आंखौ गोजानाव दोनबाय आरो दिनै आंखौ बोजबफ्लानो फैदों, अन्नाय होफ्लानो फैदों। सोरबाया जुदि ब्रेकआप जानायनि उनाव बेबायदि सोरबाया गंस्रिनायाव जुदि बेखौ एक्सेप्ट खालामफिनोब्ला बेयो जाम्बानिसो बाथ्रा जागोन। आं नोंखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाफिननाय नंलिया। मानोना जाय सुबुङा सोरबा सासेनि अन्नायनि बेसेनखौ बुजि मोना, बेबायदि सुबुंजों रिलेसनशिपआव सोमोन्दो लाखियानो मोजांसिन होननानै बियो बुंबाय। सिख्लाया बेनि ओंखारनाय रावखौ खोनानानै गोसोआव जेबो आसा गैया होननानै साननानै लादोंमोन। आसा गोमाजादोंमोन। बियो बे जोहोलावनि रावखौ खोनानानै गोसोआव दुखुजों गाबनो हमबाय आरो बिनि गोसोनि गाबनायखौ बियो हमथानानै लाखिनो हायिखाय गावनि मेगनजों मोदै बोहैदों आरो बे गोबारै गाबनो हमबाय। बेबायदिनो बे जोहोलावा गोसोआव गाबखांफिननायजों गावनि आखाइ फारनैखौ फुवारनानै गावनि बिखा गेजेरावहाय गावनि नागारलांनाय अनजालिखौ गोरबोआव बजबनानै लाबाय आरो अन्नायजों बेबायदि बुंबाय, आंबो नोंखौ अनो, आंबो नोंखौ गोसोखांबाय थायो। अन्नाया माब्लाबाबो गोजानाव थानो हाज्लाया। जाय थार अन्नाय, बे थार अन्नायाव माब्लाबाबो सोरनिबा खोमायाव नंखाय बाथ्रा खोनासंहोआ आरो बिनि मेगनाव माब्लाबाबो मोदै गहोआ। अब्ला जों दिनैनि बे शर्ट लाभ स्ट'रिनि गेजेरजों नोंथांमोना मा बुजिनो हादों, बेखौ साननानै नायदो। जोङो रिलेसनशिपआव थायोब्ला, अनलायनायाव थायोब्ला, जों दान्दिसेनि थाखाय जों गोजान जानो हागौ, नाथाय अराय समनि थाखाय नङा। जिउआ जोबलांनो हागौ, नाथाय अन्नायनि खानाय बान्दोआ नोंनि गोसोआव माब्लाबाबो गोजान जानाय नङा। अब्ला दिनैनि बे शर्ट स्ट'रि आयदानि गेजेराव आं नोंथांमोननो बेखौनो खोनासंहोबाय। इयुननि समाव आरोबाव थाबैनो बेबायदि गुबुन मोनसे आयदाजों लोगो मोनफिनगोन मिजिं थिनानै आंनि दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनो दोनथ'बाय। गोजोनथोंसै।